Hi everyone, खुलुमबाय, welcome back to my YouTube channel with another video. So नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। I hope आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव। So दिनै गुबुन मोनसे टपिक लानानै फैदों बे YouTube चेनेलनि थ्रुयै। So 4 years undergraduate program जा third semesterनि मोननैसो जोङो डिसकास खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। स' जियानो हक बेनि जे जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डारनि जे कर्स दङ बे कर्स हिसाबै दिनै डिसकास खालामगोन। स' जोंहा मेजर 1 साबजेक्ट हिसाबै दङमोन फार्स्टआवनो प्रटिन्स एन्ड निउक्लिक एसिड बे दङमोन कन्टेन्ट्सआव। स' जोंहा जों दिनै सावरायगोन प्रटिन्स एन्ड निउक्लिक एसिडनि सोमोन्दै। स' बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ फुल्लि नायजोबब्लानो जाबाय। स' फैदो जों दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। स' बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोब। स' दायो जों सावरायगोन प्रटिन्स आरो निउक्लिक एसिडनि सोमोन्दै। स' प्रटिन्स आरो निउक्लिक एसिडआ मा होननानै बुङोब्लाथाय नैबेवहाय मेनसन खालामनानै होखादों नाय माबेयो प्रटिन्स आरो निउक्लिक एसिडआ जिउनि थाखाय गोनांथार मोननै गाहाय रोखोमनि बाय'मलिकुल्स। दैट मीन्स बेवहाय लिरदों proteins and nucleic acids are two fundamental types of biomolecules essential for life। माने प्रटिन आरो निउक्लिक एसिडआ जिउनि थाखाय गोनांथार मोननै गाहाय रोखोमनि बाय'मलिकुल्स। जों दायो नायनि प्रटिन्सनि स्ट्राक्चार बा जायखौ जों बर'आव बुंगोन दाथाय। स' बेसिकेलि जों बुंनो थाङोब्लाथाय नैबेवहाय लिरनो हादों जे प्रटिन्सनि जोङो नायनि। स' प्रटिन्सनि टाइप्सफोरनि गेजेराव जों मोननो हायो जे स्ट्राक्चार। स' स्ट्राक्चारा मा होनो कम्पोज्ड अफ एमाइनो एसिड्स लिंक्ड बाय पेप्टाइड बन्ड्स फर्मिंग कमप्लेक्स 3D स्ट्राक्चार्स। माने दाथाय माने स्ट्राक्चारा माबायदि पेप्टाइड बन्डजों नांजाबनाय एमिनो एसिडजों दाजानाय जेथोगोनां 3D दाथाय सोमजिहोयो। माने बेनि जि स्ट्राक्चारफोरा प्रटिननि स्ट्राक्चारफोरा। स' नोंथांमोना प्रटिननि स्ट्राक्चारखौ साइडआव नायनो हागोन नाय प्रटिननि स्ट्राक्चारखौ होनानै दोनदों। नोंथांमोना नायनानै ला प्रटिननि स्ट्राक्चारा माबायदि। स' बेनि उनाव जों दायो नायनि फांसन्स बा बेनि हाबाफोर बा खामानिफोर। बे प्रटिन्सआ मा खामानि मावो बा मा हाबाफोर मावो बेखौ जों नायनि। बेवहाय लिरनानै होदों जे फांसन्सआव perform a wide range of functions including enzymatic catalysis, structural support, transport and signaling। माने बेनि हाबाया माबायदि प्रटिननि हाबाया स' फिनजाथायफोरखौ उत्प्रेरित खालामनाय, दाथायारि मदद होनाय, हान्थामेलानि खाबु होनाय आरो सिगनेल होनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाव खामानि मावनाय। बेनि मेनलि फांसन्सआ मा स्ट्राक्चारेल सापर्ट, ट्रान्सपर्ट एन्ड सिगनेलिं। अके बेनिफ्राय जों बेनिखौ नायनि गोनांथि जे प्रटिनखौ जोंनो मानो थाखाय गोनांथि जायो बा बेनि इम्परटेन्सआ मा बेखौ जों नायनि। स' बेवहाय दङ proteins are crucial for maintaining cellular structure, regulate metabolic pathways and responding to environment stimuli। स' बेनि गोनांथिया मानो जिबख्रिनि दाथायखौ संरैखा खालामनो, मेटाबलिक बिखान्थिखौ सामलायनो आरो आबहावायारि इसाराफोरखौ फिन्नाय होनो थाखाय प्रटिनफोरा गोनांथार। बे जाबाय प्रटिननि। बेनि उनाव जों दायो नायगोन निउक्लिक एसिड्स। स' निउक्लिक एसिड्सनि स्ट्राक्चारखौ नायनानै लानाय बे निउक्लिक एसिड्सनि स्ट्राक्चार। स' बेनि उनाव जों नायगोन दा निउक्लिक एसिडनि स्ट्राक्चारखौनो जों नायगोन स्ट्राक्चारा माबायदि। थियरि भाबै जों नायगोन निउक्लिक एसिडनि स्ट्राक्चारखौ। स' थियरि हिसाबै नायनो थाङोबाथाय कम्पोज्ड अफ न्यूक्लियोटाइड्स which consist of a sugar molecule, a phosphate group and a nitrogenous base। स' निउक्लिक एसिडनि जि दाथाय बे दाथाया माबायदिनो निउक्लियोटाइडजों दाजानाय जेराव मोनसे सिनि गुन्द्रासा, मोनसे फस्फेट हानजा आरो मोनसे नाइट्रजेन गोनां गुदि थायो बे निउक्लिक एसिडनि दाथायाव। बेनि उनाव जों नायगोन निउक्लिक एसिडनि टाइप्स बा रोखोमफोर नङा होमबा।
स' बे रोखोमफोरा माबायदिनो जे DNA नि फुल फर्मखौ जों बयबो मिथिगौ जे डिअक्सिराइबोन्यूक्लिक एसिड एन्ड RNA नि फुल फर्मखौबो जों बयबो मिथिगौ जे राइबोन्यूक्लिक एसिड स' बे रोखोमफोरा मा DNA आरो RNA बे मोननैयानो न्यूक्लिक एसिडनि रोखोम टाइप्स बेनि उनाव जों नायगोन फांशन्स स' न्यूक्लिक एसिडनि खामानिफोर गोनांथि न्यूक्लिक एसिडआ मा खामानि मावो न्यूक्लिक एसिडनि जों खामानिखौ दायो नायगोन स' बेवहाय बुंदों जे स्टोर एन्ड ट्रान्समिट जेनेटिक इनफरमेशन प्ले ए क्रिटिकल रोल इन प्रोटीन सिन्थेसिस एन्ड रेगुलेट जीन एक्सप्रेशन माने बेनि खामानिफोरा जिनारि खारिथिखौ दोनथुमनाय आरो दैथायहरनाय प्रोटीन सिन्थेसिसआव गोनांथार बिफाव लायो माने रल लायो आरो जीन फोरमायथिखौ सामलायो बे फांशन्स बेनि खामानि बेखौ फोरमायनाय जादों बे न्यूक्लिक एसिडनि खामानि बे फांशन्स बेनिफ्राय जों दायो नायनि रिलेशन बिटवीन प्रोटीन्स एन्ड न्यूक्लिक एसिड्स प्रोटीन आरो न्यूक्लिक एसिडनि गेजेराव थानाय सोमोन्दोफोरखौ जों दायो नायनोसै स' जोंहा सोमोन्दो हिसाबै दङ गिबियावनो बेवहाय होदों जेनेटिक क'डआव मा दं न्यूक्लिक एसिड्स DNA and RNA contain the genetic instruction for protein synthesis. That means nucleic acid DNA आरो RNA आ प्रोटीन बानायनो थाखाय जिनारि बिथोन होयो दायो जों नाम्बार 2 आव नायनि Number 2 transcription and translation so genetic information is transcribed from DNA to RNA and then translated into proteins that means जिनारि खारिथिखौ DNA निफ्राय RNA सिम लिरनाय जायो आरो बेनि उनाव प्रोटीनाव राव सोलायनाय जायो बेनि उनाव नेक्स्ट नाम्बार 3 आव जों नायगोन रेगुलेशन स' रेगुलेशनाव दङ proteins can regulate gene expression by binding to specific DNA or RNA sequences स' रेगुलेशन हिसाबै जोंहा दङ जे प्रोटीनफोरनि थि DNA एबा RNA फारिफोरजों बानायनानै जीन फोरमायथिखौ सामलायनो हायो बेनि उनाव जोंहा जोबफ्रामबायानो बे जास्ट शर्ट टार्मै बुजायदों जे proteins and nucleic acids are intricately linked and their interactions are essential for maintaining cellular homeostasis and responding to environmental changes. That means protein आरो nucleic acidआ खाथि सोमोन्दो गोनां आरो बेसोरनि सोमोन्दोआ सेलुलार समानथि लाखिनो आरो आबहावायारि सोलायनायखौ फिननाय होनो थाखाय गोनांथार माने मोस्ट इम्पोर्टेन्ट होननानै बुंगोन जे प्रोटीन आरो न्यूक्लिक एसिडखौ Absolutely correct. That means proteins and nucleic acid is more important. गोबां इम्पोर्टेन्ट बे स' जियानो जादोला बेखिनिखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय प्रोटिन्स आरो न्यूक्लिक एसिडनि सोमोन्दै जों बर' रावजों दिनै नायबाय एसेब्लाबो आइ होप नोंथांमोना बुजिबाय अके स' बेसिम जायफ्रा नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनबावगोन बाय बाय